Hey guys, welcome back to the Any Vlog. नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव बरायबावबाय आंनि गोदान ब्लग भिडियोआव। जों दा बेखौ गालांनानै थांसै। जों मैया आनलड खालामफैदोंमोन एयारपर्टआव, बेंगलुरु एयारपर्टआव। ओमफ्राय दा बिनिफ्राय लड जायासै, दिनै सेटारडे सुनिबार, ओमफ्राय गाबोन सानडे, गाबोनबो लड जाया। जों दा रुमाव थांनांगौ, बेखायनो दुगैनांगौ। माने सानडेआव सुटि आरोना, जोंना सालायनाङा गारि रबिबारावहाय। बेखायनो जों लड गैया नालाय, बेनिफ्राय खालि गारि लांहोआखै माबाया कम्पानिया। बेखायनो दा बाव गालांसै गारिखौनो, बरुन पार्किं खालामबाय। ओमफ्राय मिथिया गाबोननिफ्राय बेखौ सालायनो मोनगोन ना मोना। रुमाव थांबा आरो दस्रा गारि सालायनांगोनलाय, बिदिबो बेबायदि एसे सन्देह आरो। दा बाव दोनलांसै गारिखौनो, ओमफ्राय बासजों थांसै जों। रुमाव थांनानै जि सुहैनोसै, दुगैनोसै एसे। गस्ला ड्रेसफ्राबो नै बेनो बे, माने बाहाय दैनि बिराद प्रब्लेम, दुगैनो मानो गैया, दुगैनो मोनाखै। मोखांबो दासो एसेल' दै मोननानै सुनाय जादों, बिराद दिगदारबाव दैया। दा नै जोंना सासेया आसला थाबायलांबाय, गालांसै। माने गारि गंसेयाव सासेल' ड्राइभार होयो आरोना। ओमफ्राय दिनै आं गोदान नालाय बाहाय, बेखायनो नैबे जोंनि आदा जलदबखौ होफादों आंजों। बाहाय पार्किं आरो बाहाय गारि दोनजोबखायो बेलाय। माने नैबे मोनसे कम्पानि बे बारनानै दङ, बैजों हाबो, बेहायनो लड जागोन बे गारिया। समबाराव लड जागोन। स' दिनै सुनिबार नालाय। जों दा मा होनोमोनलाय बे जायगाया? वाइटफिल्ड आइसिटि वाइटफिल्डनिफ्राय बबे थांगोन? जिगनिसिम बासजों थांसै। बास हमनानै बेयावनो मोनगोन नामा बासखौ? सिगाङावसो। स' बेनिफ्राय जों जिगनिसिम थांसै। जिगनियाव जोंना रुम दङ कम्पानिनि होनाय। बेसेबां थाङो भाराफ्राबो मिन्थिलाय लांला, फैसाबो गैया। एकदम मास मोनसे जायाबा मोना नालाय, माला मास मोनसे जायो। स' लोगोफोर, बे जाबाय मेट्र' रड, मेट्र' खारो बे गोजौजों। लोगोफोर नै बास स्टेन्डआ नै बिदि जाहैबायना, सा सानजा सोनाब दासिमबो फाथा मोना। बबेथिंथाय आं दासिमबो हमनो हाया। एकदम ओरै थांबा ओरै उल्था मोनो, ओरै थांबा ओरै उल्था मोनो आरो। लोगोफोर बे जाबाय मेट्र' स्टेसन। बायह्राजों नुहुरा जेबो। नैबेजों नुहुरगोन नामा? नुहुरा? हाबग्रा दं। मेट्र' स्टेसन बेनो। ओमफ्राय जों बे सिंजोंनो फैदों, दहाय गारिखौ लानानै दोनफैदों। जोंनि सुइजारलेण्डआव माब्ला मेट्र' स्टेसन जाबावो? जोंनियाव जों थैबाबो जानाय नङा। जों थैबाबो जानाय नङा। ट्रेनानो गैया जोंथिं चिराङाव। ट्रेन स्टेसनानो गैया आरो थाल्ला चिराङाव। जोंनिथिं सोरबा ट्रेन नुयैयानो दं दाबो। फाग्लासो नै बेनो मेट्र' स्टेसना एन्ट्रि बेजों। मालाबा गाखोगोन र', बेरायफैगोन ने सानडेआव। गाखोजागोन। औ। ग्लास बिल्डिंनि लोगोफोर, थं ब्लेड बिराद गोलावखा। जों दाबो बास स्टेन्डखौ मोना, थांगासिनो। फैसाबो गैया अट' गाखोलांनो गैया। बैनिफ्राय जों थानायनिफ्राय 50 थाखा बिदों सासेयाव, ओमफ्राय सानजों 100 थाखा थाङो। रुमसिम थांनो 100 थाखाल' दंखायो जोंनाव फैसाया। ड्रिमखौ नुलायबाय नै रायजोफोर, ड्रिमखौ। माला साक्सेसफुल खालामनो हायो, बोसोरसेनि गेजेराव हागोन ना हाया मिथिला। बारस'नो नेगासिनो, गैया दाबो। ट्राफिक सिगनाल जायाखै, सिगनाल जाबा बारस'नो हागोन। बैयाव ट्राफिक सिगनाल दं नै, गोथाङाव दंगासिनो। ट्राफिक सिगनाल जाबासो बारस'नो हायो। माबायदि गारि नै, बेयाव दम थानांगौ लोगोफोर गारि सालायनो। चलो बारदो। दासो गोजा जादों नै ट्राफिक सिगनाला, होमबासो थाथ'जोबो। बबेनिफ्राय बबे खनायाव दंफैयो जों, सोर मिथिनो ने? आजां गाजां सिङाव दंफैयो। बड'लेण्डनिफ्राय माबायदि जायगायाव दंफैयो जों नै। लाइन जालायबाय नै, जाम जालायबाय, ट्राफिक जाम। लोगोफोर बासाव गाखोबाय जों, आरबा सिट मोनबाय आराम। आथिबालिसिम थांगासिनो जों। बेसेबां लाखो टिकेटआ? 60 सानैजों। 30 थाखा सासेयाव आथिबालिसिम। आरो बिनिफ्राय 60 जादों, आरो बिनिफ्राय 60 जादों। मोनथाम बास गाखोनांगौ होनबा, गंथाम बास सोलायनांगौ। दा बे गंसे गाखोग्रोबाय, आरो हरै सोलायबावगोन। लोगोफोर जों दा बामसद्रआव मोनफैबाय नै, गंनै बास सोलायबाय। गंसे बैयाव सोलायनायाव आं भिडिअ खालामासै। वेदारा माबायदि जानानै दं, अखा थाइफ्रिहांनो। बांसिन बिदिनो जायो बेंगलराव, माने थान्दा बार बारबाय थायो आरो। थाग्राफ्राथ' मिन्थिखागौ, वेदारा मोजांथार। नै दा ट्राफिक जामाव ओंखारग्रोबाय जों। बास स्टेसनाथ' बैयाव सिगाङावसोमोन। माबायदि जाम जायो नै। बासा नै माबायदि बेना लोगोफोर, टिकेट लानांगौ। ओमफ्राय बासे फुरा QR क'ड दंजोबखायो नै, अनलाइन सोलिजोबो। ओमफ्राय जों दा बमसन्द्रनिफ्राय जिगनि थांगासिनो। जिगनि बास स्टप, लास्ट स्टप दंखायो। लोगोफोर जों जिगनि मोनफैनानै ओंखाम जाबाय। ओंखामा नै माबायदि
फुटपाथावसो जायो जों नै ओरै लामा ओमफ्राय बाहाय नै फुटपाथाव जागासिनो वाइट राइस होनो बेखौ वाइट राइस 40 थाखा लायो नामा 50 50 थाखा लायो माथो मैया बैयाव जानायाव 40ल' लादों अबा लोगोफोर बेनो जाबाय रुम नै बेनो गासिबो रुम गोजा आरो बियो दस्रा मानसि दस्रायाव खामानि मावग्रा थायो नै बेनो बाहाय दुगैनोल' फैयो माने रावबो थाया ड्राइभारफ्रा ओरैनो मेन जिखौ गालांबाय ओमफ्राय गारियावसो थाजोबो गारियाव उन्दुजोबो बाव नै बाथरुम माबा माबि बावनो ओमफ्राय नैबाव सोरबा संजालाबायोमोनदां सिगांहाय बिदि दं आरो नै लेथ्रा आरो माने रावबो थाया नालाय खालि बाव दुगैनो आन्थाल' फैयो दुगैनोबाल' गाबोन बिराद बिहिर जागोन आं ब्रास खालामदों नै गाबोन बिराद बिहिर जागोन बाहाय गाबोन सानडे नालाय दिनै सेटारडे सुनिबार बेनो रुमा नै बाहाय ड्राइभारफोरनि बेग दंजोबो गासिनिबो जोंनि आसामनिनो बांसिन दं माखासे लकेलबो दं लकेलबाबो बे एरियानि नङा गोजाननि आरो आं दा दुगैना लानि जि सोमदों जि सुनानै लानि मबाइलखौ नैबाव चार्ज होनि हे गाइस गुड इभिनिं दा टाइमा जाबाय 4:43 बेलासिनि ओमफ्राय जों दुगैखांबाय जि जोम सुनानै लामबोजोब्बाय दा गारियाव थाहैनोसै रुमावथ' थानायनि हालोद नङा नालाय रुमा जों रुमाव थाहैनोसै माबायाव गारियाव थाहैनोसै दा बेखायनो थाबायगासिनो बबे गारियाव थाहैयो गारिया अबे दं गारिया ओरै नङा बैयाव सिङाव सोरनि गारियाव थायो जोंनाथ' गारबोबायना हरै दैथुनियाव जों सासे लोगोनि गारियाव थाहैनोसै जोंना हरैसो गारबोबाय नालाय आंनाथ' बबे गारिया हरनाय नङा बेटारि गोमादों दिनै हराव बे गारिया आंनि गारि जागोन दा बेटारियानो गैयानो दिनै हराव खावदों सोरबा बिदि गोमाफेरामोन दा माथो गोमाफेरामोन दिनै गोमानाया माबोरै बिदि गोमाखैबा मैसोआ स' नै बेफोरनो माबा आरो कम्पानि स्ट'र खालामग्रा हा कुकार ओंखाम बानायग्रा कुकार नंगौ नङा माथो हनै बस्थासो दंलाबायो आरो कुकार कम्पानि नंगौ थ' बेफोरनो आरो कम्पानियाना बेनिफ्रायनो लड जायो बेहाय जायो ओरै लाइन सेस कम्पानि गोजा जोंनाथ' बाव जाया जेनेबा बे लाइनावनो जाजोबो नालाय बेयावनो लाइन फेक्ट्रि गोजा स' बे सेम कम्पानि कुकार कम्पानि जोंनिया ओमफ्राय आसामनिफ्राय फैनानै इयावनो मावफैलाबायजोबो दा बिदियावनो दङ मेरला दं बर'फोरबो दं ओमफ्राय दहायबो लोगो मोनखादों आं लोगो मोननाया बेलाय बिदि जाबना लांनांगौ कुकार कम्पानिनो बियो कुकार ओइलाय नै बर्तन दङ कुकार कम्पानि बिदियाव माबायो आरो स्ट'र खालामो बिदिखौसो मोननांगौ ने आयो सालायनो मोजां जोंनि जोंबो र' अल इण्डिया सालायबा दामि साजायगोन दा जों गारिखौ बरियानो आल्ट्रा केबिनखौ उन्दुनो मोजां रा फिसाबाबो सिङाव गुवार नुयोथ' जोंबो र' अल इण्डिया सालायबा दामि साजायखागोन दा सिङाव बरियानो नैबेबो जोंनि कम्पानिनिनो गारिया गंसे बाहाय दङ नै बैलाय ओरै लाइन दोनलाजोबो बेयावनो जानला मोनला माने बिनिफ्रायनो लड जायो नालाय बेयावनो जानला मोनला दोनलाबायो थालाबायो आरो बेयावनो उन्दुबाय नैबेलाय बिदियाव लगायो डगआव ओमफ्राय लड जानानै जाबनानै एयारपर्टआव थाङो अबेबा स्ट'र खालामहैयो बेबायदि आरो बेखौनो बुङो जिगनि ना जिगनि होनो बेखौ बे एरियाखौ सेन्टार वेरहाउस सेन्टार वेरहाउस ओरैबो फेक्ट्रि दं नै टाइल्स नैबावबो दहाय बर'फोर नुदोंना टाइल्स कम्पानियाव बर'फोर दङ ना नैबाव टाइल्स कम्पानियाव लासैनो आं बाहेरायाव जि लामबोबाय अखाया गोसोम जाजोब्बाय रानबावगोन बायदि नै आसा गैला नुवाखै नोङो गेजार अखाय जोंनियाव बरिया थान्दा जोंनि आसामाव गरमबा जोंनि बेंगालराव नाय बेसि मौसुमि थान्दा बिसिबां बार बारदों बारा नै माबायदि सारिखौ बिरखारहोलायदों माने बाराव बिराद मोजां आरो माबाया वेदारा थान्दा माबा सान्दुं दुंबाबो बार बारबाय थायोना खोलो बार बारो सान्दुं दुंबाबो टाटा बियो 1918C BS4 ना 6 बे BS4 1918C BS4 ना 6 थाय लिरनाय गैयालै BS6 जागोनदां BS6 नार बडि बे माने गोलाव एखे गोजाखा गारिया गासिबो साइजआ 32 बे माबाया कन्टेनार बडिया गासै 42 दं खर'निफ्राय लानानै ने 42 दा गासै खर'निफ्राय लानानै 42 फुट गोलाव बिराद गोलाव नुखायो गोजौआबो नै माने फरक्लिप हाबजानांगौ आरो बे सिङाव फरक्लिप बेनिखायनो बेबायदि गोजा बडिया बेगा र'
पेनफोरखौ गारबोबाय बैयाव ओमफ्राय बे बेग फिसाखौ लाबोबाय केमेरा सोनानै लाबोदों केमेरा दोनलाबायजायाना 50,000नि माल दं बेयाव केमेरायाव फाग्लासो गारबोजाया ओंखायनो लंपेन्टफोराबो सोरबा सोरबा लाङोनो ओंखायनो दा बेलासि मोना नायफिनबावनोसै खेबसे ने लंपेन्टखौ गोजौआव सोनानै दोनदोरा केमेराखौ ए खालामनो हायाबा मा जानांगौ दिनै एफा खोमसि जाबाय ओरै बेरायहैनानै खाथिल' खालि नैबावनो खाथि थफिया गिसिसो बेखौनो होनबाय आं गारबोनो बानानै गोमाजानो गिनानै खानायखौ लान्थाखौ जानोसैलै आं खानाया गुजोब्बाय माने कालार फुननानै स्ट्रेट खालामदोंमोन आं ओमफ्राय खामस्रेमनानै खानाया गाज्रि जाबाय आरो कन्डिसना ओमफ्राय गगासिनो बिराद मुथानो लान्था हजानानै गोदान रज'थोंसै एसे उनाव हनोसै र' दा गाज्रि नुगोन ना बेनो आंना गारिया आंनि जागोन ना बेनो आंनि जागोन गारिया मिथिया बेटारि गोमादों होनना बुंदों नै बेनो माला फिक्स जागोन मिथिया गारिफ्रालाय थिगैनो दंमोनदां सालायनायबासो मिथिगोन माने श'रुमाव दंहैयोमोन बे गारिया गोजौजों सेरो बुस्थुआ ट्रिपाल लागायदों टाटानि BS6 1918 टाटा KA52 2491 बेनो जागोन आरो गोदान गारिया BS6 गोफोर लिसुआ बाहाय 500 थाखा केजिनो 500 थाखा जोंनावथ' गारलाबायोसोना सिरिनायफोरखौ माबाखौ 500 थाखा केजिनो लिसुआ दाख्लै फुट बायनानै जादों आं 500 थाखा केजियाव 500 थाखायावनो बायनानै जादों आरो 500 थाखानि बायनानै जादों डाइरेक्ट आरो ना बिसास खालामाबो दाबो बायगोन लाथ'दो 500 थाखा केजि जोंनाव नायलाय माबायदि ओमफ्राय गारलाबायोसो ना नै लोगोफोर टाइमा 7:20 जाबाय ओंखाम जालायबाय जों मोनानि जाखाबाय जानोसै ओमफ्राय गारियाव उन्दुनोसै रेस्ट खालामसै मेगना गोजा जादों आंना माबा मेगन मोदै जानानै दाख्लै उन्दुनाय जायाखै ना बारनि माबा हाबोना मैला बारनि मैला हाबोना गोजा जादों गेजेरजों बार हाबग्रा दं बे गारिया थ' लोगोफोर फाइनालि जों ओंखाम जाखांनानै फैबाय ओमफ्राय दा टाइमानो 8:11 जाबाय जों उन्दुनोसै बाहाय मेगन मोदैबो नालाय एसे दा उन्दुनाय टाइम जायाखै जानायाथ' होमबाबो जों मेगन मोदै नालाय उन्दुनोसै हजोंहाय बारा मोजां मोनाखै सान्थि थानो मोनाखै मैयाहाय मालाबा फैजायो मालाबा मा बिदि जाबाय थादों आरो थाम्फैया अयथासार जोंना क्लास गैयामोन बे गारियावनो लोगोनि गारियाव क्लास दंजोबो टाटा गारियावहाय जों बावनो उन्दुबाय थ' गाबोनथ' सानडे सुटि गाबोन जोंना हिन्दीयाव ब्लग बानायगोन मोनसे स' हिन्दी चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा थांनानै साबस्क्राइब खालामहैदो सापर्ट खालामहैदो स' लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट ब्लगाव दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय बाय